लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौबो आं गोदान भिडिअ खनसेबाव बरायहरबावबाय ओमफ्राय नै आं जारि नागिरनो थांनो नागिरदों आरोना नोंसिनाव दंना गैयाथाय जारिया जारिजों दाउजों जानो नागिरदों थांनाय नायनि र' दंना गैया जारिया नायहैनि हाग्राबारि आजिथि जारियासै ना हा कुनफाले एक्सारसाइज दङ र' थांनां ভাল হয় ভাল পাওঁ ময়ো খাবা নাখায় কৃষ্ণাই हा लाबोबाय आं नै जारिखौ मुथासे आं हारसिं थाखायसो नालाय बारसिंसो फैदां लामाजों गोजानैसिम बे नङा ओमफ्राय सिखाखौ लाखालायदों आं सिखालायाबा जाया मा होखा नांगौ जारि बांद्रायलायसिगोनसो सान्दुं गोसायावनो दुंबाय आरोना लोगोफोर सान्दुं गोसायावनो संनोसै आङो इसिङावबो हाबनो मोना नालाय गेसबो गैया जोबना दङ पियासखौ आं मोजाङै एवबाय आं न' ओमफ्राय संख्रि हालदै होनोसै संख्रि होबाय हनै बुरजाथार होनसै आरोना होमबाबो जानोसै एसे गगा मोननाय लोमजानायफ्रा हामो खोमा ओमफ्राय आं सामब्राम गुफुरजों आलुजों देनोसै आरोना जारि दाउ बेदरा आराम जाखाना आङो गिदिर गोदा होदों आरोना नै एसे दरसे गोलैयो गिदिर ओमफ्राय सामब्राम गुफुरजों आलु देना लानायखौ होनोसै आरोना सान्दुं गोसायाव अरदाबाव संनायनि मजायानो बेलेगखा होननाय बायदि जासिगोन आरोना लोगोफोर अबस्था आंनि गरमाव सान्दुं गोसायाव माबा अरदाबाव ओंखाम संनायनि माबाया माला मोनगोन मोनबा सान्दुंखौ नायदो नै लोगोफोर सान्दुं गोसाथार गोथांल' नुखायो दै होनसै आरोना दैखौ इखिनि होबाय गरम एसेसो थान्दा एसे बार बारदों बारि सिङावसो गुसु थान्दा
दसे रायनोसै आं गोदौबायानो आंना ओंख्रिया ओमफ्राय नै ओरै अमा बेदरजों आलु भाजा एवनो नागिरदों आरोना ओमफ्राय पियास हाना लाबाय ओमफ्राय आलु हाना लाबाय ओमफ्राय इयाव आलु आरि देना लाबाय आरो सामब्राम गुफुर हाइजें आरि देना लाबाय नै दा संनोसै इयावनो बाहेरायावनो संगोन आरोना अरदाबाव जि आराम गोदौखाबाय नै साखिनायनोसै आं ओरै हा खामदों अरा मोदोमनायनो दसे साखिनो गोथाव जाबाय मोनबाय आंना सिस्रि लाबोदो दे आं लांसै जाथारबाय आयौ हा ने गिलायलांखां बाराबा इदि अर संबाय थाबा खानसै आं ना फानफैदों नै mana mungan rupsanda itu hal rupsanda nah ada itu asal biket sang biket tuh itu rupsanda bisa sah itu kaisa yang mau beddora दै होनांगौ जाबाय आरोना मोजाङै एवबाय ओमफ्राय खोबलानोसै एसे थानानै दै होबावनोसै एबार खनसेबा ओमफ्राय नै ना गोदादों kata nih kasile bolong holi सान्दुं गोसा हाबाय नै नाया बेखौ नों संदो माजों जागोन बेखौलाय मैथा उन्दुनो ओंखारबाय नै हाबा उन्दुनो ओंखारबाय आंना ओंख्रिया मोनस्लाबासै आरोना अमा बेदरा ओमफ्राय नै उन्दुनो ओंखारनानै बेखौ फुदुंग्रोनोसै आङो फुदुंनोसै उन्दुनो ओंखारबाय नै गथ'आ बेखौ फुदुंग्रोनोसै आं औ अमा बेदरा फैयाबा फै थानाङा इयाव एवहरदोहाय सान्दुं गोसाथार मैथा berbasi basi lapar muka tu, ada Ay, gilai kelima kabe bengki, kayak mana apa?